हाबा जाखानाय बर' आइजोफोरनि गोमानाय खौराङा समाजखौ जिंगासो होबाय थानाय समावनो फिन गहपुर हालामनि आलौफारा गामिनि मिथुन बसुमतारीनि अनजालि बिसि बिमला बसुमतारी बिनिनो फंबायनि बिसि जनालि बसुमतारी सानै बिजावजालिया थांनाय रबिबारनिफ्राय गोमानानै दङ। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरखौ लानानै थांग्रा जनालि बसुमतारीया गावनिनो बिजावजालि उन्दैखौ गुबुन हौवाजों लिंक बानायना होनानै कचबिहाराव लानानै थांदोंमोन आरो बिनि उननिफ्रायनो बिसोरनि जेबो खौरां गैया। बिसोरखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला 80119642997 मबाइल नम्बराव फोरमायहरनो न'खरनि सुबुङा खावलायदों। RJ2CM0940 नम्बरनि गारिजों बे गुबुन हारिनि सेंग्राया बिसोरखौ लानानै थांदोंमोन होनना मिथिनो हादों। लुगैनायाबा सानैबो फैजानो लुगैदों, बिमाबो फिसाखौबो आरो बै बिमाया बेवाइयाबो बेखौबो। माला थांनायमोन जेनेबा थांनायाथ' 20 दिनसोआनो जाबाय। 20 दिन जाबाय। मा होनो सिगाङावनो माबा बुंदोंमोन, बेखौ बुंनायालाय रायलायनाया अभार जादोंना बेना। दाख्लै बुंदोंमोन आं बेखौ, बुनायबो जादों खेबसे जानायालाय, होमबाबो माने गावनो मानियासैबा। जेनेबा न'निफ्राय मा होनना ओंखारलांनायमोन बियो? ओंखारलांनाय माने आं ओंखारलांबाबोथ' आंथ' न'आव गैयामोन नालाय, आंबो खामानियाव थांबाय नालाय। फैसा होलांदोंमोन आं, होलांनाया बेनो जानो थाखाय। नोंथाङा न'आव थाया आरो होमबा बाहेरायाव थायो? बाहेरायाव थाबाय थाखायो आङो थानायानो। मा मुं नोंथांनि बे बिसिनि मुङा मा? बरमय। ओमफ्राय माबायाव आदारावबो दङ, आदारनिया माबाया बिमला ओंखारदों। आदारनिया बिमला? ओमफ्राय नोंनि मुं, नोंनियालाय मा नाम? आंना मिथुन बसुमतारी। साबैसे गथ' गथाय दं दा? सानै। बेसे फरायबाय? दा फरायनायाथ' क्लास 1आवसो थांगासिनो बेबो। सासेया खै बोसोर, उन्दैया खै बोसोर जानानै दं दा? सासेयाथ' ओरैनो 13 मास। 13 मास। ओमफ्राय गेदेरा? गेदेराथ' 8 बोसोर। गथ'खौ लांफादों नामा इयो? गथ'खौ लांफादों, सासेखौ, उन्दैखौ लांफादों आरो। दा बेखौ नुयोबा मा हमना दोननो थिननो माबायोना, ना लाबोनो खावलायो? डाइरेक्टखौथ' मोनबा डाइरेक्ट लाबोनांगौ। जोंनि माखासे माहारियारि आफाद दङ, बेफोरखौ मा खावलायहरनो सानगोन दायो मोनफ्लांबायोबा? मोनफ्लांबायोबाथ' डाइरेक्टयै माबाखौ, फट'खौ हर वाट्सएपफोराव, आंबो माबागोन नालाय एसे। फन हरनो थाखाय माबाफोर फोनांजाब खालामनो थाखाय? फन हरनायाथ' फन हरबाबोथ' फनखौनो थिखोला, बिजि जाजोब्बाय, माबा बिजि खालामना दोनजोब्बाय नाम्बारखौनो। माला खारोमोन? खारनाया नै देवबार, आरो बै देवबाराव थांनायाव खारदोंमोन। सानैबो खारदों आरो ना? बिजावजालि सासेनि नामा मा नाम? जुनालि नामा। ओमफ्राय बियो मा सिगांबो मानसि लांखांबायमोन नामा बेफोरबायदि? सिगांबो लांखांबाय, बे बिदिनो गाव रायलायनाय मानसिनोनो बेलेग मानसिखौ गावनो हरबाय, बेनो नाम्बार होनानै। मानसि लाङै लाङै बिदिनो माबा होयो नामा बियो? दाथ' सानै जाबाय, जानायाथ' बे जोंनिजों आरो गावनि बिमा बायदिखौनो लांनाय जाबाय बियो फार्स्टनिया। सानै लांबाय आरो बे मानसिया? ओमफ्राय दा बेखौबो फैफिनजानो लुगैदों? बेखौबो फैफिनजानो लुगैदों। जायखिजाया बियो बिजावजालिमोन नालाय, बिजावजालियाव माने बे गाव रायलायनाया बिनि नाम्बार, गावनि नाम्बारमोन आरो बे गावनिजोंसो रं नाम्बारमोन, खिन्थु बे बिजावजालि गेदेरनो होबाय आरो गावनि नाम्बारखौ। ओमफ्राय बेहाबोथ' गथ' दङ, गथाय दङ, फिसायाथ' न'आव थाया, हाजोआव मावहैयो खामानि दामानि, न'आव थायासेबाबो जानो गैयि न'खर। दा बे माने गावनि होनाय नाम्बारखौ बेनो होनानै बे बोथ्रोदनाय जाबाय आरो लांनाय जाबाय आरो सिगाङावबो बियो बिदिनो गावनि बिमादै असेखौनो हाजोआव फाननानै जादों, आरो दाबो बिदिनो बिजावजालिखौ लांबाय बियो। ओमफ्राय जोङो बेखायनो जों मानो मबाइल रायलायबाय थायो होननानै जों रायफैयो आरो। मालाबा हाफेन गाननानै थानाय लाजिया मुजिया जोंनि बर' हारियाव बिदि नङा होननानै जों रायफैयो। हासिनो नागिरो, जों बुनो नागिरो मालाबा जों खनथाम खनब्रै आरो बेखौ रायनो फैनाया आरो बुनो फैनाया। ओमफ्राय बे जोंखौ दम होयो, माने गोरा गावहासो मा खालामो जोंनि खुसि होनो, नोंसोर मा खालामनो, नोंसोरबो गान होनो। नों बर' हारियाव फैबाय, नोङो बर'नि नोङो गाननाय जोमनाय जानांगोनथ'। बे टाउन सहरबो नङा, जों बिदिखौ नायनानै थाया, जोंहा फिसा फिसौ दं, जोंहा लाजिनांगौ दं होनना बुङो आरो आं। ओमफ्राय आरो नों मानो मबाइलखौ मानो खोमायाव लाबाय थायो होनलाय होनना बुङो आरो आं। आंनि खुसि, बे आंनि मन्जुर, आं जेखि रायलाया जों थाङा होनना बुङो आरो बे। आखलानो गाज्रिखा आरो बे? आखला एखे निसपथि गाज्रि, बेखौ माने दा लांग्राखौबो नांगौ, लांजाग्राखौबो नांगौ जोंनो, एखे कारेक्ट जोंनो नांगौ, लाबोथारनांगौ बिथांमोनहा। जोंनि खाथियाव लाबोथार, जानो गैयि न'खर बेयो मावरिया खावरिया। दा फिसाया हनै फिसालाया बेसे आवराखौ दा ओंखाम जायाखै सिबायफोर दाख्लैनिफ्रायनो, हौवायाबो गाबबायगासिनो दं, बिमाबो गाबदों, जोंबो दुखु मोनदों आरो ना।
गथ'आथ' दा 13 मासल'सो जादों हौवासायाथ' 8 बोसोर जाबाय गेदेरा बेखौ मानो गारना थानांगौ बेलाय आरो सिगाङावबो बिदिनो बिदिनो थाङो जाखाबाय बेनो खालामदों बेखौ बे फैनायनिफ्रायसो खालामदों बे बेंगुलियानो खालामदों निस्सय बेनो एक नम्बर हारामि मानसि ट्रान्सफार खालामग्रा बायदिसो जाना दं आरो बे मानसि फानग्राखा ट्रान्सफार खालामग्रा बे माराथ्थक गाज्रि बेखौ गाज्रि होननानै बेखौ गोख्रैनो बेखौ थांखि लानांगौ दा जोंनि बर' हारिया आइ आफाफ्रा गिदिर गोलावफ्रा गथ'खौ गाहा हिनजाव सासे हौवा सासे गेदेरा हौवासा आकिन होनो फिसालाया ओमफ्राय फिसाजोआ आनि होनो जोंनाथ' जेनेबा बिहामजो खारनाया माबा आरो दाख्लि गेजेराव देवबार थांबाय दिनै देवबार बै देवबाराव थांदों आरोना ओमफ्राय जोंबो माइ हायदों जोंथ' मिथिया बिजावजालि थांबाय नालाय सानैजों आलासि जाहैदों सानैजों आरो दा थाङो नेबाय थाबाय ओमफ्राय नै दाख्लैबाबो बे फट'खौ सारि फाननाय ओमफ्राय बे फिसौखौ गारियाव दोननाय गावसोरसो साफायनानै फेसबुकआव हरबाय दा ओमफ्राय बेखौ बयबो नुबाय ओमफ्राय दा जायखिजाया माने मोजांबाबो गाज्रिबाबो फैफिननांगौ आरो बिसोर जुदा जाखानाय मानसि आंबो बारा थाल लाबाय थानो हायाना आंहाबो हाजिरा मावना जाग्रा मानसि दा खोनानायावलाय राजस्थानाव दं होननाय खोनादों सासेयाथ' कुचबिहारखा बेंगुलिया बिदि खोनादों आरो ओमफ्राय दा बबाव दं मिथिला बेफोरबायदि आरो बिहामजो सासेया बेंगलि आरो लांग्राया बेंगलि थांग्राया जेनेबा बिसोरना बिसोरनाबो बिमाया सांमा बिफाया बर' बिदि आरो फैफिननायखौनो लुगैयो आरो जोंबो जेनेबा मोजांबाबो गाज्रिबाबो फैफिननांगौ आरो न'खरफ्राव माबाफोर अयथासार खालामोमोन नामा खालामनायाथ' बेफोरबायदि रोखोमनि खालामखाया माने बिदिनो फिसाज्लायाव बिदिनो बाहेरायाव थाङा लोंग्रायालाय एसे एनै लोङो ओमफ्राय बे बिसिना रं नाम्बार रायलायनाया अभार जाबायना बेखौ एसे माबा खालामो आरो जोंबो रायो मालाबा गामिनिफ्राबो बुङो बिदि रायलायबाय थानाङा नोंसोर बर' मानसि जाबायना मानो एसेबां रं नाम्बार रायलायो ओमफ्राय बे सासेयाथ' बेंगलावथ' हाफ पेन्ट गानना थायो हाफ पेन्ट बेखौबो रायो पेन्टखौ हासिना होनो मानो होननानै मानिया लांग्राया बेनो आरो गोसो बायदिसो खालामबाय थायोबा बियो गावनि गोसो बायदि बयबो रायो आं बिखुनजो नालाय होमबाबो आं थांलाय फैलाय रायो आरो दा बेखौ माखासे जोंना माहारियारि आफादफोर दङ बिसोरखौ दा मा खावलायहरनो सानगोन नुबा मा खावलायहरनो सानगोन मोनफ्लांबायबालाय बिदिनो माबा मोनसे खालामनांसिगोन आरो ना फैजानो लुबैनाय ओंखायनोथ' हमनानै बिदिनो खालामदो आरो जेनथेन ना